ओइ लोगोफोर मस्ट कमेडि फन कल आरोना नोंथांमोना खोनासंबानो जाबाय नै। हेल' हेल' औ आदा प्रकाश नों दानि कल खालामदोंमोन नामा? आङो औ कल खालामाखैथ' आं नाम्बारखौ नै आं माने नोंनि बै माबा पेजनिफ्रायसो मोनदों नालाय। ओमफ्राय नों सोंगोन दा इउटुबनि फ्रम नङा होमबा? इउटुबनि फ्रम औ नों सोंगोन आल्थु फाल्थु खोथा रायज्लायगोन नङा होमबा दायो? माने आं बिदि रायलायनो कल खालामाखै आदा रायज्लायनायनि नोंनाव। औ दे मानि थाखाय कल खालामदों दे बुंलाय। माने बियो जे दा जागासिनो फेसबुकाव माने दा ओरैबा ओरै ओरैबा ओरै माने गावजों गाव बेफोराव बेफोरखौसो नोजोर आरो होनाङालै फंबाय नोंसोरो गावबा गाव फरायनायाव गियान हो बेफोर जाबाय पलिटिक्सनि बाथ्रा पलिटिक्सनिसो खोथा जागासिनो बेवहाय मानसिफ्रा बे पलिटिक्सनि लाबा लाबनि थाखाय माखासे खामानि नोंसोर मा मोनजादों ना मोनलोंदों नोंसोर बेयाव हाबबाय थानो फराय बिमा बिफाया फरायनो होदों बेफोराव अबेबा खामानि माव मोनसे अबेबा नोंनिफ्राय खामानि मोनसे माव साजेस्ट लानो लुगैदोंमोन आरो माने आंबो माने साइन्टिस्ट जानो लुगैदों नालाय ओमफ्राय साइन्टिस्ट जानो थाखाय माने साइन्टिस्ट जानो थाखाय साइन्टिस्टआ साजेसन जाया फंबाय औ साइन्टिस्टआ माने सानदों आरो आं दा साजेसन बिराद जाया माने फरायनानै दं नालाय आंबो दा नै ग्रेजुवेट जागोन आंना नैबेयाव साइन्टिस्टआ साजेसजों जाया फंबाय बुजिबायना नों बेसेबां क्लासाव फरायनाय? दा नै ग्रेजुवेसन माबानोसै आङो ग्रेजुवेसन जासिगोन ना? औ ग्रेजुवेसन जालायनानै नों इसिबां गोरलै बायदि बोरै जाखो? माने बेखौनो मिन्थिया आं माने ओरैजाय अखाफोराव थांनो थाखाय पेट्रल आरे नांगौना मायाव डिजेल फरायखो नांगौ बबे कलेजाव फरायदों नोङो बबे कलेजाव फरायनाय? ओरैबायदि माने आनइडुकेटेड लाइक माने स्टुडेन्ट बानायनानै होदों जे बबे कलेजाव फरायदों? माबा नैबेयाव मा होनो कटन कलेज होनो जोंना। कटन कलेजाव फरायनानै बेबायदि? माने नोंनाव सोंनो नागिरदों आरो आं मिन्थिया नों नालाय नाम माने बरनाम दा खालामबाय माथो कटन बे कलेजखौ अखाफोराव थांनो थाखाय माने पेट्रल ना डिजेल आरो माने नांगौ ना बेफोरखौ आदा ओंखायनो माने नोंनाव साजेस्ट खालामनाय जादों आरो लानाय जादों माने फंबाय आं मोनसे खोथा सोंनि नोंनाव औ नों जुदि साइन्टिस्ट जानो लुबैदोंब्ला सिगांग्रो बेखौ बुंदो जोंनि बड'नि बिफाया सोर फादार अफ बड' सोरखौ होनो? फादार अफ बड'आथ' माबायानो जाहैबाय मा होनो बे मा होनो गुगोलाव नायबाथ' प्रकासानो फैयो फादार अफ बड'आ। मिथिखाबाय नोंखौ बेयावनो गेला होननानै मिथिबायना? माने बुंदो आरो ना जेन'बा साइन्टिस्टआव थांनो थाखाय माने पेट्रल ना डिजेल नांमारगौ बेखौ मिन्थियाखै आं दाबो। नोंनि ओमफ्राय खर'आवहाय डिजेलखौ लगाय नोंनि खर'आव पेट्रलखौ लागाय ओमफ्राय न'खराव मोनसे माबा दं नामा? माबायदि मोनखो लोगोफोर खोनासंनानै गुबुनफ्राबो खोनासंगोन खोमा एसे हरलाबायदोलै इन्टारेस्टथार माथो।